नै करन्थियानि 10 बालाबनि 12 सारि द्वितीय करन्थिया 10 अध्याय 12 पद मोनसेल' पद फरायगोन। नोंसोरनि गेजेराव जायफ्रा गावखौ बाख्नायनानै लायो बिसोरजों आङो गावखौ रुजुनो गोहो गैया। बिसोरो मा एसेग्राब साननो रोङै। बिसोरो गावजों गाव रुजुबायो आरो गावजों गाव बिसार खालामो। इसोरा बे फरायनाय गोथार बाइबेल सारिनि गेजेरजों गेदेरथार बोर लाबोथों। आङो दिनैनि आयदाखौ बुंनो थाखाय आखायाव लादों दुगा, थिफुला, प्राउड आयदाखौ आं बेखौ खेबखांना लादों। दुगा होननानै बुङोब्ला दुगानि ओंथिया जाहैबाय रोंजोबथारा, रोंजोबाब्लाबो जाय मानसिया रोंजोबगौ बादि खालामो बे मानसियानो दुगा। आरो मिथिजोबा नाथाय गासैबो खोथाखौ बियो मिथिगौ बादि गावखौ दिन्थिनो थाखाय हास्थायो। हाजोबा नाथाय बियो गासै बिषयखौनो हाजोबो। आरो बेबादिनो गैजोबा नाथाय गावखौ दं होननानै बुंनानै लायो। गासै बिषयावनो बे खम नङा। गावखौ हाजोबगौ, रोंजोबगौ, बुजिजोबगौ, मिथिजोबगौ। इंलिसाव मोनसे सोदोब बाहायो बेखौ सुपारियरिटि, थारमाने गासैखौबो रोंजोबगौ। दुगा, प्राउड। नैबे आयदाखौ लानानै बुंनो थाखाय आं हास्थायदों। बे दुगा सोदोबाथ' बिराद थानायाव मोदोम हिसाबैबो बे दुगा बिषया एसे गाज्रि होननानै आं सानो। सोरगोआवहाय इसोरजों आलो गोजोन लुसिफार दुतना थानो मोनदोंमोन। बयनिख्रुइ टप एन्जेल, गाहाय आरफमोन। नाथाय बियो दुगानि थाखाय जोख्लाय जादों। दुगा। दा गोबां समावहाय जोङो रोङैखौनो रोंगौ बादि खालामनानै लायो। दा बिनिखायनो बुंनो हायो जोङो दुगा माने थगायसुला। बे रोंखाया नाथाय रोंजोबगौ। बे हाखाया हाजोबगौ। नैबेबादि थगायसुला। दुगा होनना बुङोब्ला बेयाव मिसलया दंदेरनो, थगायनाय दंदेरनो। जाय मानसिया रोंगौ बियो गोगानानै बुंदों बाथ्राखौ। बियो गोगानानै बुंदोंब्लाबो बियो रोंखागौ नालाय बियो दुगायाव गोलैया। बियो गोरों मानसि, गोरोंखाय बे रोंनायनिफ्रायनो बियो बुंदों। बियो हाखायो, बियो हानायखौनो गावनि हानायखौनो बुंदोंब्ला बे दुगायाव गोग्लैया। बियो मिथिखागौ, गोरोंखाय मिथिजोबगौ, मिथिनायखाय बुंदों, बियो दुगायाव गोलैया। बेबादि दंखायो, गावहानो दंजोबखायो। नों बेखौहाय बुंनायावहाय दुगा जाया। नाथाय जाय मानसिया रोंजोबमा, हाजोबमा, नाथाय खुगायाव गासैयावबो हाजोबो, बे मानसिखौनो दुगा होननानै बुङो। दा दुगा बे आयदाखौ खेबखांनानै आं बेनि गेजेराव जायफ्रा गावखौ बाख्नायनानै लायो बिसोरजों जोङो गावखौ रुजुनो गोसो गैया। बिसोरो मा एसे साननो रोङै। बिसोरो गावजों गाव रुजुलायो आरो गावजों गाव बिसार खालामलायो। बे जाबाय पौलनि बुंनाय राव। पौलानो बे करन्थिया मण्डलीखौ गायसनदों। करन्थिया मण्डलीखौ गोगोम गेदेर बिराद मोनसे बै समथार बियो गिर्जामोन। बेखौ पौलानो दाखांदों। बेयाव गोबां फोथायारिफोरनि मोनसे गिर्जामोन। नाथाय सम अनुजायै बे गिर्जानि मानसिफ्राबो सोरबा सोरबा पाप मावदों, पापआव गोलैफिनदों। बिदिनो समजों लोगोसे रोंबायमोन, गोरों गोरा जाबायमोन। रोंनायखौ लानानै दुगा जादों। किसिम किसिमनि बे करन्थिया मण्डलीयावहाय बेबादिनो गोबाव समनि उनाव जालांनायखौ जों जेब्ला ध्यान खालामो अब्ला जों मोननो हायो। पौल होननानै बुङोब्ला पौला गोदान रादायनि बयनिख्रुइबो देरसिन मिशनारि। 12 जन जिसुनि चेलाफोर, बिसिनिख्रुइ अनेक गुन पौलनि मावनाय दांनाय गासैबो हाबाफारिफ्रा बेबादि मावख्रुमबाय सासे मिशनारि। जाय पौला बे मण्डलीखौ गायसनदोंमोन, बियो बे मण्डलीनि मानसिफोरनि दुगानायखौ नुनानै गिखांनायखौ जों बेयाव नुनो मोन्दों। बिसोरनि गेजेराव बेबादि गावखौनो गोरों होननानै बाख्नायना लायो। माखासे मानसिफोर दङ बेयाव गावखौनो बाख्नायना लायो। बिसोरजों जोङो गावखौ रुजुनो गोहोआनो गैया। पौला गोहोआनो गैया बिसोर ओरैबादि बिसोरो गावजों गाव रुजुलायो। थारमाने जोंसो, उमुगासो, आंसो बेबादि रुजुनानै थिफुदला
दुगा खालामो गावजों गाव बिसार खालामलायो बे जाबाय करिन्थियानि मण्डलियाव थानाय मानसिफोरखौहाय पौलनि मोनदांनानै बुंहरनाय राव बे मण्डलियाव गोबाव समनि उनाव बे मोजांथार मण्डलियाव दुगा मानसिफोर ओंखारदों पाप मावनाय मानसिफोर ओंखारदों बेकस्लाइडफोर जानाय गोबां ओंखारदों जेब्ला गथै करिन्थियाफोरखौ फरायो बिजाबखौ फरायो अब्ला बेयाव गोबां रोखोमनि जों जालाङो दुगा गोसोआ सिङाव थाखोमायो बेबो आत्मिक बिसयावबो इसोरखौ फोथायब्लाबो माब्लाबा बे दुगाया जोंनियाव बेरखाङो ओमफ्राय बे दुगाखौ इसोरा हामजाथारा मोनसे समावहाय सारा पृथिबिनि मानसिया इसोरनि बोसोनखौ सिफायनानै जेब्ला दुगा जादों अब्ला सारा पृथिबिनि मानसियाखौ दै लोमफाव होनाय इसोरा सिथारजोबदों इसोरा दुगाखौ ओरैबायदि हामजाया जेब्ला बोसोन बिजाबाव फरायो बेयो बुंख'नो हायै बाइबेलफोर गोबां दं जायफोर फरायो बिसोरो गोसोआव फैगोन इसोरा दे दुगा मानसिखौ हामजाथारा एसेबो हामजाथारा बे बिसयफोरनि बुंनाय दङ दा बिनिनो आं मोनसे बोसोन बिजाबनि 16 आयदा 18आवबो दं 16 आयदा 1 पदआवबो दं आं 5 साखोन फरायनोसै दुगा मानसि साफ्रोमखौबो फोरबोआ मुगैयोला माबादि जागोन जायनि थाखाय सारा पृथिबिनि मानसिया दुगा जानायखायनो फोरबोआ मुगैना बिसोरखौ दैबानाजों सिथारदों मुगैयो बिसोरखौ साजा होआलाबानो थाथारनाय नङा जोङो इसोर फोथायग्रा जानानै जोङो मोदोमाव आरो जिउआव दुगानाय बेबादि प्राउड जोंनि गोसो गोरबोआव थायोला फोरबोआ जोंखौबो बिसार खालामगोन आरो बे बाइबेल सारिया जोंनो खोथाबाय इसोरा दुगा मानसिफोरखौ मुगैथारो ओरैबायदि नायनो हाया होननाय रावा बेयाव बेरखांदों आरो मा बावनो साजा होआलाबा नागारथारनाय नङा साजा होथारगोन दुगा मानसिफोरखौ आं मोनसे बिदिन्थि हिसाबै बुंनो थाखाय हास्थायबाय जायफ्रा इउटुबफ्राव नायो गोरों मानसि बिसोर मिथिखागौ 1912 सनावहाय टाइटानिक जाहाज जि रोखोम बादि बानायदों टाइटानिक जाहाजा ओरैबादि मजबुत एकदम असम्भब टाइटानिक जाहाजनि बायनांगौआ असम्भब बिनिखायनो जेब्ला बे जाहाजखौहाय हाखांबाय बि केप्टेननियावहाय इन्टारभिउ लादों इन्टारभिउ लानाय समावहाय जाहाजनि केप्टेना ओरैबायदि दुगानानै बुंदों खारन बि मिथिगौ बे जाहाजखौ माबादि बानायदों हाजार मानसिफोर बेयाव गोबां रेस्टुरेन्ट सुइमिं पुल गेलेग्रा किसिम एन्टारटेनमेन्ट बायदि रोखोमनि थाजोबनाय गंसे जाहाज बेवहाय माने धोनि गोजौ थाखोनि मानसिफोरल' गाखोनो हानाय मोनसे जाहाज बानायजानायमोन बे जाहाजखौ सांबादिकफोरनि सिगाङाव केप्टेना बुंदों बे जाहाजा एसेनि मजबुत आङो बुङो जाहैबाय बे जाहाजखौ सिफायनाया इसोराबो सम्भब नङा ओरैबादि मजबुत बानायदों बे जाहाजखौ केप्टेननि बुंनाय राव बे बाथ्राखौ सारा पृथिबियावनो इसोरनि फोथायारिफ्रा एग्जामपोलाव लाबोयो आंबो दिनै नोंथांनि सिगाङाव लाबोदों बे खोथाखौ बुंथारदों नाथाय जों नुनो मोनदों बे टाइटानिक जाहाजा मोनसे आइसबार्ग बरफनि हाजो थफ्लायावहाय सौदरनानै बे जाहाजा बायनानै गोबां मानसि थैब्रबदों बेयावहाय गैयाब्लाबो 2,500 मानसिफ्रा थैब्रबदों एसेल' अनजिमानि मानसिफ्रा बासायनो हादों मानोना जायफ्रा नावआव गाखोबाय बिसोरल' बासायगोन बे दैया बिराद गुसु एकदम बरफनि समानखाय बेयाव गोलैनाय लोगोसे मानसिफ्रा गोबाव थांनानै थायाखै जुदिव माबा मोनसे गफंखांनायनि मोन्दोंब्लाबो एखे थैनो गोनां जादों एसेबां मजबुत जाहाजा बायनाय नङामोन बायथावथाव बानायखायाखै किन्तु मानो बायखो इसोरा दुगाफोरखौ हामजाथारा मुगैयो बिनि बुंनाया बुंमोन बे जाहाजा ओरैबादि मजबुत बानायजाबाय बबेबा बारहुंखाया बबेबा बरफफ्रा सौदरनानै बे टाइटानिक जाहाजखौहाय बायहोनाया सम्भब नङा ओरैबादि मजबुत बे बाथ्रा बुङोमोनब्ला आङो आंनि धोरोमनिफ्राय सानदों इसोरा बेखौ बेबादि संहार खालामनाय नङामोन नाथाय बे जाहाजनि थागोद मजबुतिखौ लानानै केप्टेना
दुगानानै इसोरनि सिगाङावसो दुगानांबाय बियो बेखौ आद्रि खालामनो थाखाय इसोराबो हानाय नङा होननानै दा सासे दैदेनगिरि सासे केप्टेननि गेजेरजोंहाय हाजार हाजार मानसिफ्रा थैनो गोनां जादों बेजों बुजिनो हायो जोङो गमामायैनो इसोरा दुगा मानसिफोरखौ हामजाया बियो मुगैयो आरो बेबादि दुगा मानसिखौ इसोरनि सिगाङाव दुगानाय मानसिफोरखौ इसोरा बेबादि संहार खालामथारो आरो 16 अयदा 18 पदआव नायबावोब्ला गोगाया संहार लाबोयो आरो दुगाया गोग्लैयो बेनो जामारबाय टाइटानिकआव गोगाया गोग्लैयो आरो दुगाया संहार जायो दुगादोंमोन इसोराबो बेखौहाय सम्भब नङा टाइटानिक जाहाजखौ आद्रि खालामो नाथाय थरसे बरफावनो बियो आद्रि जाबाय इसोरनि सिगाङाव दुगा खालामनाया बेसेबां गिथावथाव अबयसे जों बेबादि मोगा मोगि बेबादिखौ दुगाया थेवबो माब्लाबा माब्लाबा एफा एनैया जोंनियाव दुगानाया हाबो आरो जों गोरोन्थिफोरखौ मावो बाइबेलाव नायब्लाबो आं एसे गोसोखांनो हास्थायदों सौलनि बाथ्राखौहाय जेब्ला सौलनि संहार जानाय जोबस्रांनाय थैनायनि गुदिखौ सङोब्ला प्रथम सामुएल 26 अध्याय 1 निफ्राय फरायलाङोब्ला बेयाव मोनसे जाथाय जाबाय आरो 26 अध्याय 1 निफ्राय फरायलाङोब्ला बेयाव मोननै जाथाय जों नुनो मोनो बे जाथाया जाहैबाय डेभिडना उन्दै बैसोआव 14 बोसोरसो बैसोनि लावखार अबस्थायावनो गलियाद राजाखौहाय बियो फेजेनदों जाय गलियादखौ एसेबां इजराइलनि दावहा नांगिरिफ्रा दावहारुफ्रा बेंथानाल' लाखिदों दावहानो होनो हायाखै नाथाय डेभिडना बेखौ फेजेनदोंमोन थेवबोनो बिनि साननाया डेभिडनि सायाव बिरोधिता जानानै डेभिडखौ सिथारनो थाखाय सौला थिरांथा खालामबाय थिरांथा खालामनानैहाय बिखौ सिथारनो थाखाय खाबु लाबाय सौलनि फिसाज्ला जनाथना डेभिडनि धार्मिकता आरो बिनि आखल आखुखौ जोबोद मोजां मोननोखाय बिफानि थांखि लानायफोरखौ डेभिडनो खोथा खोमादों नों एरायदो आफाया नोंखौ सिथारनो थाखाय खायदा खालामबाय डेभिडना खारनांबाय डेभिडजों लोगोसे डेभिडखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफोर आरो बेबादिनो गोख्रों दावहा होनो हाथावथाव मानसिफोरखौ डेभिडना लानानै हाग्रायाव खारखोमानांबाय बियो बेबादि CIDफोर फाथायबाय डेभिडआ मय थादों बेखौ नागिरनो थाखाय जेब्ला हादरनि सानजाजों थानाय मोनसे हाग्रायावहाय हाजोआवहाय बे हाग्राया जाबाय बोरमा थाग्रा हाग्रा होनना बुङो हयथ' बेयाव गोबां बोरमाफोर दंमोन हाग्रानि बे जायगायावहाय खामानानै थादों ओमफ्राय बेबादि अन्थाइ दन्दराव हाबनानै थादों बियो जेरावनोखि बोरमाफ्रा उन्दुयोमोन बि सिङावहाय मोनसे दन्दर गेदेरथार दङमोन डेभिडना मेंनानै बे दन्दरनि सिङाव हाबनानै थादों जेब्ला दन्दरनि सिङाव हाबनानै थादों अब्ला सौल राजाया ओरैबादि 3000 जन इजराइलफोरनि बयनिख्रुइबो स्मार्टसिन दावहारु मानसिखौ 3000 जन सेलेक्ट खालामनानैहाय एकदमबारे डेभिडखौहाय सिथारनो थाखाय खायदा खालामदों 3000 जन जुदि एक्सपार्ट दावहारुफ्रा होसोदोंब्ला डेभिडना बेसेबां खारखोमानो गोनां जादों नागिरै जि जायगायाव डेभिडना दन्दरनि सिङाव उन्दुदों बेयावनो सौल राजा मेंनानै हयथ' अन्थाइ थाफा बेयाव बोरमा थायोखाय मोजां जायगामोन इयो बिनिखायनो बेयावनो उन्दुबाय उन्दुनानै बिजों लोगोसे जेसेबां दावहारुफोर थांदों बिसोरबो मेंनानै उन्दुफानानै नुबाय डेभिडना सिङावनो दं डेभिडखौ सौल राजा नायसनाखै लोगोफ्रा बुंबाय डेभिड इसोरा नोंनो दिनै सौल राजाखौ गथायबाय नोङो बिखौ सिथारदो डेभिडना बानजायफिनदों बे सौल राजाया इसोरजों अभिषेक खालामजानाय इसोरजों अभिषेक खालामजानाय राजाखौ आं मालाबाबो आखाय होनो हाया बिनिखायनो बियो मोनसे खामानि मावबाय गुहानिफ्राय ओंखारबोनानै बिनि गाननाय हिनि सिख्लाबसेखौल' बियो हासिनानै सिङाव हाबहैबाय बिनि लोगोफ्रा नोंनो इसोरा गथायबाय नोङो दानस'दो गले गले बुंदों डेभिडना बुंबाय नङा
इसोरजों अभिषेक खालामजानाय राजाखौ आं आखाइ होनो हाया। एकदम बेबादि धार्मिक मानसि गावखौनो बुथारनो होसोदों थेवबो बियो बिखौ जेबो खालामाखै। जेब्ला सिरि मोनबाय बि गुहानिफ्राय ओंखारनानै फैबाय, जेब्ला गोजान थाङो अब्ला डेभिडना गाबज्रिहरबाय। जेब्ला डेभिडना गाबज्रिहरदों औ महाराजा ना, अब्ला डेभिडनि आवाजखौ बियो हमदांनो हादों। नै माथो डेभिडना गाबज्रिहरदों। बियो बुंहरदों औ महाराजा नोङो मानो बे सासे नगयन सैमानियाव बाग्रा थेमा बादिखौहाय नोङो बुथारबायनो होसोबायदों। आं नोंनि मा इनाय खालामदों? आं नोंनि देखौ जेबो गोरोन्थि मावाखै, नाथाय नों आंखौ बुथारनो होसोबायदों। नाय इसोरा नोंखौ आंनो गथायबायमोन, नाथाय नों महाराजा इसोरजों अभिषेक खालामजानायखौ आं मालाबाबो आखाइ होनो हाया। नोंनि हिखौ नोङो नायदो, फोरमान हिसाबै आं हासिनानै लाखिदों। आं नोंखौ सिथारनो हासैमोन, नाथाय सिथारालासे फोरमाननि थाखाय आङो नोंनि गाननाय हिखौल' हाख्लाबनानै लाखिदों। बियो जेब्ला हिखौ दिन्थिहरदों, हाख्लाबनाय सिखौ दिन्थिहरदों आरो गावनि गाननाय सिखौ नायदों, नंमारगौ डेभिडना एकदम दानस'नोल' नांसैमोन, दानस'आलासेनो बियो सिल' हाख्लाबनानै लादों। औ फिसा नोंनो न्याय, आं बारस'ना बुंबाय नोंनो न्याय सैथो, आंनि भुल जाबाय, फैफिनदो फिसा, एकदम खावलायदों नों फैफिनदो फिसा। खिन्थु इसोरनि जिउजों दैदेनजानायखाय निस्सय डेभिडना फैदो होमब्लाबो आन्दाज मोन्दों थाङोब्ला बियो मा खालामगोन। आंनि गोरोन्थि जाबाय स्वीकार खालामदों। नाथाय थायै थायै डेभिडना थाङाखै आरो थायै थायैहाय प्रथम सामुएलनि 26 अध्यायाव नायोब्ला एसेग्राब डेभिडना अननानै बिखौ दानस'वाखै, फोरमान हिसाबैल' सिल' हाख्लाबबाय। डेभिडखौहाय बियो आरोबाव खनसेबाव गावनि दावहारुफोरखौ लानानै बुथारनो होसोबावबाय, नागिरबावबाय। आरो बे समावबो साउल राजा आरो बिनि दावहारुफ्रा मेंग्लिनायजों हाग्रा गेजेराव बयबो उन्दुबाय, रेस्ट लाबाय। दानिया डेभिडना मिथिबाय साउल राजा बिदियाव दं। बिनिफ्राय बियो साउल राजाखौ नागिरनानैहाय खाथियाव थांबाय। खाथियाव थांब्ला साउल राजा आरो बिनि लेंफ्रा गासैबो दावहारुफ्रा उन्दुजोबदों। बियो जेबो खालामबावाखै, जंखौ ओरै गायनानै दोनदों साउल राजाया। डेभिडनि लोगोफ्रा बुंबाय इसोरा नोंनो गथायबावबाय, नोङो बिनि जंजोंनो बिजों हायाव सुखथाबदो, नोङो खनले खनले दावहा नांनायनि बादि, बेनोसै इसोरा नोंनो गथायबावबाय। एखे बाथ्राजों डेभिडना बानजायबोदों, नङा बियो इसोरजों अभिषेक खालामजानाय राजा, आं बिखौ आद्रि खालामनो हाया, आं सिथारनो हाया। एकदम लोगोफोरखौ बानजायदों। फोरमान हिसाबै बि जंखौ लाखिबाय, दै थिख्लिखौ लाखिबाय। ओमफ्राय जेब्ला सिरि मोनो दै थिख्लि जंखौ थालां गैले, बिसोरो जेब्ला ओंखारनानै थांबाय आरोबाव बे समाव डेभिडना सान्थ्रि गाहायखौ गाबज्रिदों, बुंहरदों ओइ नोंसोरो इज्राइलनि बिरफोर नङा खोमासो, इज्राइलनि राजाखौ रैखाथि खालामग्रा बिरफोर नङा खोमासो, नायलाय नोंसोरनि उन्दुनाय समावहाय जि जं दंमोन आरो जि लोंनो थाखाय दै दंमोन, बियो आंनि आखाइयाव। आं इस्सा जायोला राजाखौ सिथारनो मोनबायमोन, नाथाय आं बेखौ खालामालाबानो जं आरो आं बे थिख्लिखौहाय फोरमान हिसाबै लाखिबाय। बे समावबो आं गुसुङैनो बुंदों, बे समावबो आरो अनुताप खालामबावबाय साउला, हाब नोङो नोंथारगौ सैथोआ नोंसो, आंनि भुल जामारदों फिसा, नों आंखौ क्षमा खालामदो, खनले खनले गोरोन्थि मावदों। जोबनायाव मा जाखो, डेभिडना बेखौ सिथारनाखै, नाथाय जेब्ला गथाय बाइबेलखौ जोङो स्टाडि खालामो, इसोरा बिनि मावनायखौ हामजायैखाय बियो बेबादि अबस्था जाबाय, रावबो बुथारनाङाखसै, रावबो बुथारनाङाखसै। बियो दावहाव जेननायखौ मोनदांनानै गावनि गाहाय सान्थ्रिखौ बुंबाय, नों आंखौ दानस'दो, नों आंखौ सुथारदो दानो होननानै। अब्ला बिनि गाहाय दावहारुआ
सेनापतिया बेखौ महाराजा आं गावनि राजाखौ माबोरै दानस'नाय आं हानाय नङा। बे समावहाय शाउल राजाया सेनापतिनि थरालखौ बख'नानै गावनो सुनानै लादों आरो गावनो थैदों। आरो बिनि सान्थ्रि गाहायाबो राजा थैनायखाय बिबो सुइसाइड खालामनो गावनो सुनानै लादों। अनजाग्रा खृष्ट लोगोफोर, शाउल राजाया मिथियामोन नामा डेभिडखौलाय? डेभिडना सल' खोथाजोबदों दावहायाव ओंखारनायनि सिगां, महाराजा, जेब्ला आङो आफानि बोरमा मेन्दा गुमनायाव मोसा सिंहफ्रा आंनि बोरमाखौ अरनो फैदों, बे समाव आङो बे सिंह मोसाफोरखौ बोरमा फिसा बादिल' बिसिनि खुगाखौ बिसिनानै बुथारदों। बेसेबां बिर जोहोलाव बि उन्दै गथ'आवनो। मोसौ गुमनाय समावनो, मेन्दा गुमनाय समावनो आङो आफानि मेन्दा गुमनाय समाव अरनो फैनाय मोसा सिंहफोरखौ आङो बोरमा फिसाफोर बादिल' आङो खुगा बिसिनानै सिथारदों। महाराजा, शाउल राजानो खोथादों। गमामायैनो शाउलनि सिगाङाव आं बिजोंहाय दावहा नांगोन। रावबो आवगायनो हायाखै इज्राइलफोरनि गेजेराव। एसेबां बोलोग्रा सान्थ्रि फान्थ्रि दंब्लाबो रावबो दावहा नांनो हायाखै। खालि बेंथेनानैल' दोनदों हाबफैनो हायि बादि। नाथाय डेभिड राजा एसे उन्दैयावनो बियो सोमोनांथावै गलियाथखौ सिथारनानैहाय पेलेस्टाइनफोरखौ फेजेननायखौ जों नुनो मोनदों। बे गासैखौबो बियो नुसेयावबो डेभिडखौ बुथारनो होसोनाया, बिनि बे थेबगांनाया बिनि जिबनाव थैनायखौ लाबोदों। इसोरा हामजायाखै बिखौ। जोबनायाव बियो गावनो सुइसाइड खालामदों। शास्त्रआव बुंनाया बेफोर गासैबो फोरमान जायो। गोगाया संहार जालांगोन आरो दुगाया गोग्लैगोन। 15 आयदा सल'पद बोसोन बिजाब। दुगा मानसि साफ्रोमखौबो फोरबोआ मुगैयो, बिसोरखौ साजा होआलाबा नागारथारनाय नङा। बे जाबाय इसोरनि बुंनाय राव। जों गोबां समाव जोंबो बिदिनो आत्मिक बिषयावहाय माब्लाबा एफा एनै गोरोन्थि जानो नागिरो। थांनानै थानायाव जोंबो एसे एनै गोरोन्थि खालामनो नागिरो। बेनिखायनो दिनैनि बे आयदाया जोंखौ फोरोंदों, दुगा जानायखौ इसोरा हामजाथारा, मुगैथारो। जायफ्रा दुगा जादों बिखौ इसोरा बासायाखै। नहनि समाव एसेबां संसारनि मानसिखौनो बियो अनाखै। मानोना बे समनि मानसिफ्रा दुगा गोगाबायमोन। थाखा फैसा खालि हाबिलाजोंहाय गावखौ एन्जय खालामदों, इसोरखौ नेग्लेक्ट खालामदों। ओरैबायदि थिफुला इसोरनि सिगाङाव जादों। नाथाय इसोरा बिसोरखौहाय गासैबो संहार खालामदों। आरो बेबादिनो दिनै गाबोनबो इसोरा संहार खालामनायखौ जों नुबाय थागासिनो दं। स्पेसियेलि एब्र'नि दैबानाखौ नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ। काठमान्डु नेपालावहाय जिबादि बाना जाबाय, एब्र'सो जोंनि बानानै जोब्बाय। बानाजों बेसेबां बिल्डिंफ्रा बायदिखो, बेसेबां मानसि थैखो। ओरैबादि नेपालावहाय आं नायबाय थादों, ओरैबादि आद्रि जाखाबाय दैबानाजों नेपालावहाय। मानोना इसोरनि गाहाम रादाब फोसावनायखौ दहम नेपालाव होबथादों, हेंथा खालामदों। बेनिखायनो जानो हागौ इसोरा बे मानसिफोरखौहाय हामजायाखै। सिगांनि समावबो ओरैबादि गेदेर बांग्रिजों जा बिल्डिंफोर बायनानै गोबां थैदों। दानिया एखे दैबानाजों थैबाय। जेब्लानो जोङो खृष्टान लाइफआवबो जोंबो बेबादि थिफुदला जागोन, इसोरा जोंनि जिबनावबो बे संहारखौ लाबोगोन। शाउला नुथारखादों, अब्लाबो बबे गोहोजोंहाय जुजिखो, बबे देरगानायजों, बबे साहसजों बियो जुजिनो हाखो? उन्दै गथ' समावनो बियो सिंहफोरखौनो खुगा बिसिनो हादों। लावखार समावनो डेभिडजों पेलेस्टाइननि बिर जोहोलावखौहाय बियो दावहायाव फेजेननो हादों। बेखौ फेजेननो हाथावथाव नंथारा, बेखौ मिथिनो हागौमोन। नाथाय बियो गावनि साननायखौ दुगानायजों जाफुंहोनायनि थाखाय बियो बेबादिनो थैनो गोनां जाबाय। गोबां बाइबेल पदफोर दङ, बुङोब्ला गोलाव जालाङो। आङो बेखौनो बुंनानैहाय दोनथ'नो थाखाय हास्थायदों। जेब्ला आरो डेभिडनि फिसाज्ला, डेभिडना राजा जादों। डेभिडनि फिसाज्ला अबसालनाबो
बिफाखौ मिथिगौ बिफाया बेसेबां पावारफुल राजा नाथाय बियो ओरैबायदि थेबगाखांबाय दुगाखांबाय बिफाजों रोननांनो थाखाय सान्थ्रि हान्जा खालामनानै बिफाखौ राजमेहेलनिफ्राय होख्लायबाय बिफाया इसोरनि अभिषेक दं बिफाया बै समावनो लावखार समावनो बेबादि फिलिस्टियानारिफोरखौ फेजेननाय आरो बे सिंह मुफुरफोरखौहाय बुथारनायखौ बियो निस्सय फिसाला जानानै मिथिथारगौमोन थेवबो बिफाजों दावहा नांनो जुजिनायाव बियो जिउ नागारनो गोनां जादों बियो धब बिफाङाव बिनि खानाया गोलावखाय बेयाव फाननानै दिन्दां जाबाय ज'आबा बेखौहाय जंजों अहेमाव सुनानैहाय बेखौ सिथारनाय जाबाय अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बै समावबो करन्थिया मण्डलीयाव फोथायारिफ्रा रोंनाय रानायखौ लानानै हयथ' बिब्लिकेल बिषयाव बिसोर गोरों जाथारबायमोन इसोरनि बाथ्राखौबो बुंनो गोरों जाथारबायमोन बिनिखायनो बिसोर कम्पेयार खालामलायदों गावजों गाव जखा सुलायदों उमुगा रोंसिन उमुगा साबसिन आं साबसिन दुगादों बे दुगानायखौ नायनानैहाय पौला बुंदों गावजों गाव बिसोर बिसार खालामलायजायो गावखौ बाख्नायनानै लायो बिसोरजों जोङो गावखौ रुजुनो थाखाय गोहो गैया माबादि मानसिमोन बयनिख्रुइ देरसिन मिशनारि बियो थिनहरजानायफोरनिख्रुइ बांसिन मावनो हानाय मानसि थेवबो बै मण्डलीनि मानसिफोरनि दुगाखांनायखौ नुनानै आं बिसोरजों रुजुनो हाया बिसोर बेबादि मानसिफोर अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो फै बे बाथ्राजों गावखौहाय जों बेबादि सानना लानि जाकबनि 4:10 बुंनाय बादि फोरबोनि सिगाङाव गावखौ फुदै बिनो नोंसोरखौ फोजौगोन जौनाया गावनिफ्राय नङा जों गावखौ फोजौनानै लायोला जों दुगायाव गोलैयो आरो दुगायाव गोलैब्ला फोरबोआ जोंखौहाय मुगैयो आरो बियो समाय लाखानाय बादि बियो गावनि रागखौ दुगाफोरनि सायाव खोख्लैयो बिनिखायनो बे जाकबनि 4:10 बाथ्राखौ बुंनानै आं बेयावनो दोननो थाखाय हास्थायदों फोरबोनि सिगाङाव गावखौ फुदै जोङो नम्रता जानि जोङो गुरै जानि बेखौ गावनि खुगाजों बुंदों एकदम मन फाफिनानै गोसो फाफिनानै उन्दै गथ'बादि जायोब्ला सोरगो रायजोआव हाबथारनाय नङानो बिनिखायनो जोङो दुगानायखौ नागारनानै जोङो जाकबनि बिजाबाव फोरोंजानाय बादि फोरबोनि सिगाङाव जों गावखौहाय फुदैनि नम्रता खालामि बियो जोंखौ फोजौगोन बेखौनो बुंनानै दोनथ'नो थाखाय हास्थायबाय जोङो बेक्तिगत जिबनाव मण्डली हिसाबै जोङो नम्रता जानि इसोरनि सिङाव जोङो गंनि अब्ला इसोरासो जोंखौ फोजौवो जों जेब्ला गावनो जौनो थाखाय नाजायो फोजौना लानो थाखाय हास्थायो अब्ला इसोरा हामजाया फाहायो बे बाथ्रानि गेजेरजों फोरबोआ गिदिरथार साफ्रोमबो खोनासंग्रानि सायाव बोर दोनथोंसै आं बेखौनो बुंना दोनथ'बाय आमेन।